पुलियानो तिनी फुंजरावो मीडिया ताखोक संना ब्लाइ ब्लाके हामबाय मारो तामनि हिनबा जों तिनी अबा हाय खेलाय अर एडिसि एरियाव जे बोबाग्रानि तैदुल मुंबाय जों तिनी अबा हाके बन्दा गजागै दङ जों जे अ जागा तिनी 70 बছর ধরে अबा हायखे बिरमान याका गेसिनि तिब्रा सारक आबनि बागैनो जों तिनी जों बोरै बरलबो बुमारबो जों आबा हायखे नग आचुगै दङै मालिया थौै मुक्तरि थांलिया कारण कि जों बोसाबोतै बोसाय बोसानो चिनि बोरै रखंका नगनु हुंनो नाया करं हिनजागौ आबनि बागैनो जों तिनी नगो चिनि बोरै रक बासुक तंया कारै जतन फाइबायदि थानजा चिनि थानजानि फान्द फाइबायदि कारण जों आबा हायखे नगो आचुक तङैबो जों थांनानि गैरिख्या अबा हायखे अखै आसाक पर्यन्त जों ताइ चिनि लामा मालिया थांनानि आबनि बागैनो चिनि बोरै रकनो जतन अखबायदि बुमा हिन्दी निनि बाय हिन्दी जतन अखबायदि थानजा खालायै तामनि हिनबाथाय किसे कगाङाबोनो साना मुसुङो चिनि आंले तिनि अब हायखेना प्रिपारेसन नाय फाइजाक जे तिनि आं काइसा बुमांगै अ हानि बागै नाखाय थैरिनाय नाखाय खाखालाब गुलिसानाय नाखाय थै आं थैबाय आनि अ लाइ बुमा बुमुं सिकलांखानाय ग्रेटा टिफ्रालेनि बागै थैरिखा हिनै अब हायखेना ताबो बोरै रंना बां साना मुसुङो नग आसुगिता तंसिदि जों नग आसुगि तंरक जों थैरक जों आयङो उसुलमां जों देवाल नांखा उसुलना जागा करिख्या दिनै चिनि हावा तंगैसे जों चिनि हा सेकजांमां जों बुनि बरंनो से जों किरिवै आनि नग तैजा नों माना आं सोङै मानांगौ आनि नग हाबै आं आसुगदा माना आबा मा सोंगौ आबा हायखाय जों दाबो थां तंगैयो कारण कि जों कयेकदिन आगेबो जों नुखा चिनि बोरै बेसा रक गिला बा हायखेलायै अको खायजाक तंग साकनाया खायजाक तंग आबनि कोन बिचार माया आबनि बागैनो चिनि बोरै रक नां आबना सारमु संग असाबाव जुगदान खायफिदि जतन सबना साक्सेस खायजा बागै जतन अखदि नग तिनि सालसानि बागै कष्ट खायदि हेनै आं जतन न कय मंगना रंना मुसुंगो हामबाय।